नोंसोर मबाइलखौ बहा लादों? लाबोनांगौलै एसे गाज्रि। नुफेराखै दिनैसिम, दिनैसो फार्स्ट टाइम नुहांदों। गरमा थान्दासो। 핸들 새로운 거. गैलाबो होनायफोरा आयो नांब्रा जाग्रासो ओमफ्राय मा दं? गनखौ गाराबाबो जागोन दि। सायाव दोनहर जायखिजाया गुनाफोर। गंसे दोन, गंसे गंसे गावसोर लांनांगोन ना। सायावनो दोनहर दे। सिदा खालाम। सायाव गार'जोब सायाव। गान्दिखौ थांदो। फाय फाय। लादों नोंनिया लांसिगोन। जाबाय नोंसिना, जाबाय जाबाय नोंसिना। फैदो फाय, दंखलाव फैदो फाय, दंखलाव फाय, दंखलाव फाय, दंखलाव फाय। मेंग्लामनि हाबायाव गासिखौबो नै कालार फुनजोबगारबाय गथ'फोरखौ सेसे हांगारदो। दा दैमायाव थुखैनो लाबोबाय थादो गथ'फोरखौ। बारियानो बारि माथो एसे गिदिर बारि, बारियानो बारि। मोजां बारियानो बारि। इनो नामा दैमाया? मोनजोबथ' बिनिफ्रायनो एखेबारे माबासिम नांजाबाय। ओंखारहैबायबो ओमफ्राय बे खोलाजार हाबनाय लामा दङ। दे दुगैदो। गामिनि नामखौसो होनदों आङो। मा नाममोन गामिनि नामा? जायगानि नामखौ खोन्थाबा। दुगैदो। जायगायाव कामार दं, दावबारा दङ। मोजांलै जायगाया बिराद मोजाङानो।